खुलुमबाय। बे समाव फोसावनो लानाय गाहाय रादाबफोरा जादों कर'ना भाइरास क'विड-19 साग्लोबनायखौ होबथानानै उदां खालामनो थाखाय आसामनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव बिसायख'थि आयेन खान्थि थामहिनबा MCC मडेल कड अफ कन्डाक्ट बाहायबाय थानायखौ बोखारनांगौ होननानै BTCनि मोनसे NGOनिफ्राय बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे NGOनि मुङा जादों ज्ञान धर्म समाज। बे समाजनि क'अर्डिनेटर बिथां कन्दर्प सरनियाया ABCC सुलुंनि सायाव ओरै बुङो। আহ্বান জনাব বিচাৰিছো যে কৰোনা ভাইৰাছ কোভিড-19 ৰোধ কৰি মুক্ত কৰাৰ স্বাৰ্থত অসমৰ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলৰ নিৰ্বাচনী বিধি আইন বলবৎ হৈ থকাটো আমি নিবিচাৰোঁ, মানে MCC উঠাই ল'ব লাগে। केशव नगरनि कक्लाबारि बाजारा गाबोन फुं समनिफ्राय साननै बन्द थागोन होननानै बाजार आफादनि गाहाय नेहाथारि दुबाराम ब्रह्म बिथाङा माइकजों फोसावदों। बाजार बन्द फोसावनाय समाव बुंनाय जादों दि बे साननै समाव रावबो फालांगिरियानो मैगं थाइगं ना बेदर आरो बायदि मुवा बेसाद फाननो मोननाय नङा आरो बन्द होनायनि जाहोनखौ फोसावनाय बादिब्ला गुबुन रायजोफोरनिफ्राय फैनाय सुबुंफ्रा गाबोन नैबे साननै समाव जायगासिम सफैनाय खोथा। बेनिखायनो बैसोर सुबुंफोरनिफ्राय कर'ना भाइरास क'विड-19 सन्देरनायनिफ्राय जानगाराव थाहोनो थाखायनो बेबादि बन्द'खौ होनाय जादों होननानै बाजार आफादनि गाहाय नेहाथारिया फोसावदों। एसेनोसै, गोजोन्थों, BBC।